दिनै माग दाननि 1 अक्ट' दिनैनि बे दिनाव बाथौआरिफोरा मागो फोरबोजों लोब्बा लाखिनानै मोनफ्रोमबो गामिनि थानसालिफोराव बेखौ फालिदों। नुवाथारि आनान गसाइखौ गोसोखांदों आरो आरज गाबदों। दा बे समाव जोङो गरायमारि पुरनि गरायबारि बाथौ थानसालियाव जोङो मोनफैनो हादों। बे फोरबोजों लोब्बा लाखिनानै एनडिपिपिनि आफादगिरि धीरेन बर' बिथाङा मा बुङो खोनासंनो फैयो। थारैनो दिनै अदालगुरिनि गरायमारि बाथौ समाजाव आं नुजाथिफैनो हादों। बेयो जोंनि समाज गुबुन गुबुन बोसोराव बर'फोरनि मोनबा गाहाय फोरबोनि गेजेराव दिनैनि जिथुनाखि मागो दमासि, बे दमासिया जोबथा फोरबो। बेखौ जोङो बर' माहारिफ्रा गोदोनिफ्रायनो मोनसे आसार खान्थिखौ बिथा खालामनानै फालिबोनाय जादों। दिनै बेबो बे मोनसे थांखिखौ लानानै गरायमारि बाथौ समाजा गासैनोबो बे ओनसोलाव थानाय बाथौआरिफोरनि गेजेरजों बेखौ मावफुंदों। फुंनि हाबाफारियाव फिरफिला बिरहोनाय जालांबाय। बिनि उनाव लोगो लोगोनो गोथैसि बा रुंसारिफोरनि मुङाव आरोबाव बिबार बावनाय जालांबावबाय। गाहायै रुंसारिफोरनो गोथैसिफोरनि बावनायनि जि हाबाफारि, बेवहाय आङो गिबि बिबार बावजेननाय खामानिखौ मावफुङो। जों बर'फ्रा मोनसे फोथायनाय दङ, न'खराव बा दिनै समाजाव आरो बर' सुबुंफ्रा दिनै रुंसारि जालांबाय थादों। बिथांमोना रुंसारि जालांदोंब्लाबो बर' न'खराव गाव गावनि न'खराव बै रुंसारि जालांनाय मानसिफोरनि जि बिहोमा, जि मोनसे बिथांमोननि मावथाय, जि साननाय हनाय आदर्श, बे आदर्शआ न'खरनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे जड़ित जानानै थायो। बिथांमोनखौ जेब्लाबो गोसोखांबाय थायो। दिनै बर'फ्रा दमासि मागोआव बे फोरबोआव रंजादोंमोनब्लाबो न'खरनि गासैबो सुबुंफोरखौ गोसोखांनो हानाया, रुंसारि जालांनाय मानसिफोरखौ बरायनानै रंजाफानो हानाया बर' हारिनि थाखाय आरो बे बाथौआरिफोरनि थाखाय बे आसार खान्थिया जोबोद देरहासार आरो दिनै बे सुबुंथि गोनां होननानै आं साननानै लानो हादों। बे गोथार साननि गेजेरजों नोंथाङा बर' समाजनिसिम बा बर' रायजो राजानिसिम गोजोन खौसेथिखौ नोजोर बोनानै मा बुंनो एबा मा फोरमायनो सानो? जों जेब्लाबो नोजोर होनांगोन, बर'फ्रा गोदो गोदायनिफ्राय धोरोम सिबिदोंमोनब्लाबो जोंनि बे धोरोमा मोनसे थख' आरो मोनसे आसार खान्थिजों फैबाय थायाखैमोन। दिनैनि थारिखआव बाथौआरि समाजाव बाथौ धोरोमा ओरैबादि मोनसे आब्रुथि गोनां महरै नुजाथिफैबाय आरो जिहेथु बाथौ धोरोमा बर'फोरनि मोनसे सिनायथि, बेवहाय बर'फोरनि आसार खान्थि, राव, हारिमु गासैबो बेरखांनानै दङ। बर'फ्रा जेब्लानो बाथौ सिबिनायखौ गारगोन, बेखौ नाङा होननानै सानगोन, बर'फ्रा गावनि सिनायथिखौ खोमानानै लागोन होननानै आं सानो। बिनिखायनो बर'नि आगु धोरोम बे बाथौ धोरोमखौ बयबो आदोर खालामनो, सिबिनो, बेखौ गनायनो, बेखौ फेहेरनो जों नाजाबाय थानांगोन, हर सान नाजाबाय थानांगोन। आरो आंहा मोनसे फोथायदों, दिनै बेखौ नोजोर होनानैनो दिनै आथिखालनि जिथुनाखि बर' बाथौआरिफोर, बिथांमोना हर सान बिथांमोननि जि मोनसे बावसोमनाय, बे बावसोमनायनि थाखायनो बाथौआ दिनै बुहुमनाङैनो मोनसे धोरोम हिसाबै, मोनसे आब्रुथि गोनां धोरोम हिसाबै गसंथानो हादों आरो बे देरहासार जालांदों। खुलुमबाय। पुरनि गरायबारि बाथौ समाजनि जानानै दुलाराय आसाम आरो भारत नाङै जोंनि बे मागो दमासि फोरबोनि थाखाय आङो बयनिसिमबो
गोसो गोरबोनि सिबिनाय आरो हामग्लायनायखौ बावहरदों आरो बे मागो दमासि फोरबोनि गेजेरजों बुहुमावनो जाहाथे गोजोन अननाय खौसेथि बियो फैयो बिनि थाखाय आङो इसोरनाव आर'ज गाबबाय। मागो फोरबोखौ मानो फालियो होनना बुङोब्ला जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो बाथौ धोरोमारिफोरा मोनबा फोरबो दंखायो। समा मोनासै समनिफ्रायनो बे फोरबोफोरखौ जोंनि आजै आजौमोनानो फालिबोबाय थादों आरो दिनैसिमबो बर' माहारिया बे मोनबा फोरबोखौ गासै आसाम नाङैनो गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव बे फोरबोजों लोब्बा लाखिनानै फालिदों आरो बे मागो दमासि फोरबोआ जोंनि बर' माहारिनि मोनबा फोरबोनि जोबथा फोरबो आरो बे जोबथा फोरबोआव जोङो पुस दाननि जोबथा अक्ट' संक्रान्ति होननानै जायखौ बुङो बे सानाव बेलागुर लुनानै बेवहाय जोंनि बाथौ सिबियारि सेंग्रा सिख्लाफोर बिदिहाय बेलागुर लुनानै जयै बेलागुराव सेंग्राफ्रा गाहायै हर थानानै बेवहाय रंजा बाजाहै हारिमु बादायनाय आयदाफोरखौ लाफानानै बेहाय सङै खावै लावखार ओंखाम जानाय बे हाबाफारिखौ लायो आरो बिब्दिनो सोरांसि 1 मागो खालि जयै माने खाथियाव जुदि दैमा बिलो फुख्रि थायोब्ला दुगैस्रां लोबस्रां फैनानै बेवहाय बेलागुर लुनायखौ खुलुमनानै फाखोबा गिदिंनानै माने अर लगायनानै होनाय जायो आरो बिनिफ्राय बे अर खामनाय हांगारखौ बयबो फोथा फुननानै न' फारसे आवगायलाङो। दा बेवहाय बिनि ओंथिया बेनो जादों जे बेलागुरखौ मानो लगायो। दा बेलागुरखौ लगायनायानो जादों जे बेवहाय जाहाथे बयनिबो गोसोआव मोजां सोरां गियान फैथों, माने गाज्रि साननाय बेरेखा सानलायनाय बेजों बे सैलाय बेफोरखौ जाहाथे अरा माने खामस्रांनानै बा सोरां लाबोनानै फोजोबस्राङो बेखौ मिजिं खालामनानैनो बेखौ फालिनाय जायो आरो बिब्दियैनो 1 अक्ट' खालि बयबो जोंनि बाथौ सिबियारिफ्रा गावबागाव थानसालियाव फैनानै बेवहाय धोरोमनि फिरफिला बिरहोनानै आरो गोथै सि बावनाय हाबाफारिखौ खालामनानै इसोरनि खाथियाव आर'ज खालामनाय बे हाबाफारिखौ लायो आरो बेवहाय धोरोम सान्थौनि बागै बा बिब्दियैनो जोंनि मागो दमासिनि फोरबोनि सोमोन्दै आर'जनि गेजेरजों बोसोननि आयदाबो होनाय जायो। गतिके जोंनि मागो दमासि फोरबोआ गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय आरो बे फोरबोआ बर' हारिनि जोबथा फोरबो आरो बेखौ जोङो आथिखालनि मुगाजों गोरोबनाय बायदियै सिरिबाङै फालिनायनि हाबाफारिखौ लागासिनो दङ। मोनबा गाबनि जिथु फिरफिला, बे फिरफिलानि ओंथिखौ गुसुङै बुंथिगोन। बाथौ धोरोमारिया गावहा आंगो सिनायथि महरै फिरफिला दंखायो आरो बे फिरफिलाखौ जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो फोरबो आरो जथुम्माफोर जायोब्ला बे फिरफिलाखौ बिरहोनाय जायो आरो बे फिरफिलायानो जोंनि बाथौ धोरोमारि बर' माहारिनि मोनसे सिनायथिनि नेरसोन आरो बेवहा मोनबा गाब दङ। मोनबा गाबाव जोंहा गोजौआव थाबाय जोंहा गोजा गाब। बे गोजा गाबा जादों गोहो बोलो आरो सोरांनि नेरसोन। गोहो बोलो सोरांनि नेरसोन महरै फालियो। जोङो सोरांनिफ्राय जोङो गियान मोनो, सोरांनिफ्राय गियान मोननानै जोङो बे गियान बुद्धिखौ बाहायनानै जोङो खामानि मावनायनि गोहो बोलोखौ मोननो हायो आरो बिब्दियैनो बिनि उननि गाबा जाबाय निला एबा अख्रां गाब। बिनि ओंथियानो फोरमायदों गुवार फैलाव आरो खौसेथिनि नेरसोन। अरायबो अबंगसाय आफा बोराइ बाथौआ बेखौ फोरमायथिदों, जोङो अरायबो जोंनि गोसोआ गुवार जानांगौ, फैलाव मिथिंगायाव थानाय जिब जिबिखौ जोङो अनसायनो रोंनांगौ आरो जोङो गासै माने सुबुं माहारिनि गेजेराव जिब जिबिनि गेजेराव जोङो अनलायना सिबिलायनानै खौसेथिनि गेजेरजों सोलिलांनांगौ। होमब्लासो जोंनि बे समाज बेबस्थायाव बा बे फैलाव मिथिंगायाव माने गोजोननि रादाबा फैगोन। बिनि नेक्स्ट माबायानो जादों जोंहा गुफुर आरो बेवहाय जोंहा बाथौ धोरोमनि एमब्लेम थायो गुफुर गाबाव। बे गुफुरनि ओंथियानो जादों गोथार सैथो आरो हां जिउ। गोथार सैथो हां आरो जिउ। बिनि ओंथियानो जादों मा, जों अरायबो
माने धोरोमनि खामानियानो जा गुबुन गुबुन खामानियानो जा बेवहाय जों अरायबो सैथोजों खामानि मावनांगौ आरो अबंगसे बोराइ बाथौआ अरायबो सैथोखौनो लानानै खामानि मावनो बोसोन होलांदों आरो जोङो सैथोनि गेजेरजों सोलियाबा जोङो जोरनानै थानो हाया एबा बुहुमाव थावरिनानै थानो हाया आरो बिनि गेजेरजों सैथोनि गेजेरजोंनो जोङो मा मोननो हायो जे जोङो गावनि जिउ बे जिउ माबाखौ दैदेननायनि खाबुखौ जोङो मोननो हायो। बेनिफ्राय उननि गाबा जादों गाहायनि गाबा जादों गोमो। बे गोमो गाबानो जादों जोङो बावसोमनाय आरो सहायनाय। जिखुनु खामानि मावोब्ला सुबुं माहारिया जाफुंसार होनांगौब्ला माने बावसोमनाय गोहोआ थानांगोन आरो सहायनाय गोहोआ थानो नांगोन अब्लासो जोङो जिखुनु खामानि मावनायावनो जाफुंसार जानो हागोन। बिनि गाहायथारनि गाबा जादों जोंहा लाइगां एबा गोथां गाब। बिनि मिनिङानो जादों गोजोन सुदेम आरो गोसारनाय। जोङो सोरगिदिं जोंनि मिथिंगायाव अरायबो माने समायना सोमखोर बेजों लोगोसे गोथां गाब आरो जोङो सुबुं माहारि आरो बे समाजारि बेबस्थायाव अरायबो जों बयजोंबो गोरोबलायनानै गोजोन सुदेमै जोङो थानांगौ, गोरोबलायना थानांगौ। अब्लासो सान्थिनि बारथाया गोजोननि बारथाया सुबुं माहारिनि गेजेराव गोसारलांबाय थागोन। दा बेखिनिखौनो आङो जोंनि फिरफिलानि सोमोन्दै आङो फोरमायथिबाय। बाथौआरिफोरा गोथै सिखौ मानो बावो? जोबोद मोजां बाथ्राखौनो सोंदों, आं गोजोननाय मोनदों। जोङो बाथौ धोरोमारिफोरा गोदो गोदायनिफ्रायनो जोङो फोरबोफोर फालियोब्ला जोंनि मोनबा फोरबोजों लोब्बा लाखिनानै जोङो गोथैसि बावनाय बे हाबाफारिखौ लाबोफाबाय थाखायो आरो गोदो गोदायावबो न'खर न'खरबो फालिनाय खान्थि दंखायोमोन फोरबोजों लोब्बा लाखिनानै। दा गोथैसि बावनायानो जादों मा जे जोङो रंजानाय बाजानाय जा गुबुन गुबुन हाबाफारि ला बे हाबाफारियाव जोङो जोंनि जि आजै आजौमोन बा आबै आबौमोन बा जोंनि बिदा फंबायफोर बा बर' माहारिनि जायफोर सुबुङा दिनै बे बुहुमाव गैलिया अबथिरा बा रुंसार जालांबाय, बे रुंसार जानाय सुबुंफोरखौ जोङो अरायबो माने गोसोखांनाया जोंनि बाथौ धोरोमनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय नेमखान्थि। जोङो बेखौ फोथायनाय दङ जे जोंनि जिफ्रा रुंसार जालांबाय बिथांमोननि जिउ आत्मानि गोजोननि थाखाय जोङो अबंगसे आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबनांगौ आरो लोगोसे जायफ्रा रुंसार जानानै सोरगो रायजोआव दंहैयो बे सोरगो रायजोआव थानाय रुंसारिफ्रा जोंनो बे सुबुं माहारि थांना थानाय मानसिफोरनो गोजौआव थानानै बे संसाराव आलो गोजोनै सोलिनो हानाय न'खरफोरा गोजोनै दैदेनलांनो हानायनि थाखाय बिथांमोना जाहाथे बोर बान्सा हरो, बिनि थाखाय जोङो बिथांमोननि खाथियाव गोथैसि बावनायनि गेजेरजों बे आर'जनि हाबाफारिखौ लायो।